मोनसे गोनां रादाब राजौरी गामियाव सोमोनांथाव थैनायफोरा बयबो सुबुंफोरखौ गिखांहोदों। सुलुंनि बादिब्ला जम्मू काश्मीरनि राजौरी जिल्लानि मोनसे गामियाव सोमोनांथाव थैनायनि मोनसे फारिया बयबो सुबुंफोरखौ गिखांहोदों। बेनि थाखायनो खुंथाया गोख्रों राहा लानो गोनां जादों। बे सावस्रि आंखालनि जाहोनाव दासिमाव 19 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। जिल्ला खुंथाया थासारिखौ सामलायनो थाखाय गोबां राहा लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कर'नानि सम बायदि बेवहायबो कन्टेनमेन्ट जोन जाबसिननायनि गोनांथि जानानै फैदों। थाखानाय जाग्रा आदार आरो दैनि जगायनायखौ बोखारनाय जादों आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव रैखाथि गोनां मुवाफोरखौ मोननो हानाय जादों। मावख'आरिफोरखौ जाग्रा आदार राननाय आरो बाहायनायनि रेबखान्थिखौ थि खालामनो बिबान होनाय जादों। बेनि थाखाय मोनथाम सानफ्रोमबो एन्ट्रिफोरजों लोगोसे लगबुक बानायनाय जादों। थासारिखौ सामलायनो थाखाय गामिखौ मोनथाम कन्टेनमेन्ट जोनाव बोखावनाय जादों। बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाया बै न'फोर जेराव थैनाय जादोंमोन। न'फोरखौ सिल खालामनाय जादों आरो रावबो सुबुंखौ थिखानाय मावख'गिरिनि गनायथि गैयालासे हाबनो गनायथि होनाय जायाखै। गुबै मोननै ओनसोलाव बै न'खरफोर दङ जाय गोहोम गोग्लैनाय न'खरफोरजों सोमोन्दोआव फैदों। सन्देरनाय गोसारनायनि खैफोदखौ नोजोर होनानै गोजौ खैफोद गोनां सोमोन्दोफोरखौ गोख्रैनो बायफ्लेगोन। सन्देरनाय गोसारनायनि खैफोदखौ नोजोर होनानै गोजौ खैफोद गोनां सोमोन्दोफोरखौ गोख्रैनो गामिनिफ्राय जम्मूनि नार्सिं कलेज आरो गभर्नमेन्ट मेडिकेल कलेज राजौरीआव लांनाय जादोंमोन। बे थांखिखौ सुबुं समाजनि रैखाथि आरो गाहामखौ रोखा खालामनो थाखाय लानाय जादों। जुनार आरो बोरमा फिसिग्रा बिफानखौ गामियाव थालांनाय नखरारि जुनारफोरखौ रैखाथि होनो बिबान होनाय जादों। जिल्ला खुंथाया रायजो राजाफोरखौ बे होबथानायनि राहाफोराव आबुङै हेफाजाब होनो खावलायदों। बे सावस्रि आंखालखौ होबथानो थाखाय खुंथाया 24 घन्टा खामानि मावगासिनो दङ। राजौरीनि बे गामियाव गोसारनाय सावस्रि आंखाला गासै ओनसोलखौनो जिंगा सिहोदों। खुंथायनि गोख्रै आरो गोख्रों राहा लानायजों थासारिखौ सामलायनो नाजागासिनो दङ होननानैबो बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।